Hello everyone, welcome back to my DB's vlog. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो दिनै मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै दुगैस्रां लोबस्रां गानफब जोमफब फैलायबाय। मानि थाखाय देलायदों नोंथांमोनाथ' मिथिखागौ दिनैयो भट होनो थांनो जों ओंखारबाय आरोना थाबायनानैसो साइकेल गैया। साइकेल दङ मानसि साब्रै। ओंखायनो जोङो दायो थाबायनानै थांबाय थानोसै। आइमोना उनाव फैसिगोन आरोना स्कुटिजों आइजों बाबाजों बिसोर गाइखेर सेरनांगौ नालाय। ओमफ्राय जोङो राजा आं ओमफ्राय बिनानावा ओइनो नेगासिनो नालाय खावथावथावनो जिरायनानै। जियानो जा दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर सानजौबायबो फुंनिफ्रायनो थांनो रेडि जानानै जाना लाग्रोखाबाय। जायाबाथ' गेरेन्टि गैया नालाय बेसेबां गोबाव जायो। जियानो जा जि सावगारिया बयनिसाय नुनायाव साबसिन बेयावनो भटखौ होना फैनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो बारा गोबाव खालामला सान्दुंआनो जि गोसा जादों। थांबाय थानोसैथ'। फैद' लोगो बिजि नै नालाय हानि फुख्रिया जि गिदिर जाबाय। भट होनो थांनायनि अबस्थाखौ नायदो आरो गोथौखा नै फुख्रिया जि गोथौखा दै जाबायानो दानो अखा एसे हानायाव दै जाबाय। गयानो फुवा गिदिर नुदों ना दै दंखायोमोन बेसे गोथौआलाय दै ओंखारखासिगोनथ' आरो ओरैथो सासे बिनानाव फैगासिनो। नै लोगोफोर बिथिंजाय जोंहा दुब्लिसो थाबायबोगासिनो भट होनो। ओइ मायाव होगोन नोंसोरो? बिसोर फार्स्ट गोजा साथामबो। बहा होगोन? नों बहा होगोन? ओमफ्राय भट होनो लाइनाव दं गासिबो। बेमारि जाजोबना दङ भट होनो गिनानै। मारिया नै संख्रि होनायदांलै राजा हर आं भट हर सालुथार बैखौ हर बैखौ होआ जों गामिना नुवाखै गोजा गोजाथार भट होग्राफ्रा। बेग लानानै फैदों माबा फैसा दङ मा फैसा साया दंमोन बेयावनो लांबायदां। बुरजा मारसिगोन नोङो फाख्राजों बैथिं लायनानै जोबो बेसेबां गोलाव लाइन दं। आरो बोथोरा भट होनानै थांगासिनो दं। आब'आ नै मेंग' होदों बेखौ मेंग' लोंसै दा भट होना जिरायना फैनानै थाबाय फैना मेंबाय नालाय दसे जिरायदों साना जागासिनो साना लादों। मालाय जि गोथाव लोंदों। फैसा मोनैनि लोमजानाय अबस्थाखौ नायदोलाय। फैसा मोनगोन होननानै बेग लानानै थांदोंमोन बेस्रा नै लोगोफोर बिथिंजाय भट होना फैनानै गोदाव सोराव मोननानै दसे उन्दुबाय। उन्दुखांनानै मा जागोन मा थागोन खालौ बिलौनो नै बुट गोथां सोमना गालांखादोंमोन नालाय बुट गोथांखौनो
बानलु हाइजें देनानै आरो पापर एवनानै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जानोसै बिथिंजाय राजाया आरो माबा पनिर बानायगासिनो दा जानानै थांनोसै आरोना दा थांफिननोसै लोगोफोर ओमफ्राय नै इथिंजाय नै आइजों आंजों जानोसै राजाया जायानो ओरैनो नोंनो प्लेटल'सो थाब थाब जाना मोसौ दै दौनो थांसै जोङो मोसौ दै दौहैबावनांगौसो राजाया पनिर बानायगासिनो 1:30 जाबाय दायो 6टानि ट्रेनजों थांगोन बियो 6:30 ट्रेनजों ओमफ्राय आंहाथ' आरो न'आव थांसै नालाय जि गोथाव जाबाय दां जानाय नै इथिंजाय आइजों आंजों जागासिनो नालाय जि बेमारि गोसोम सोम नुथारदों ओमफ्राय जाबाय थानोसै र' गोसा जादों नैथिंजाय मैथा बांगाल आब'आ होफैदोंमोन जानायानो जायाखै दायो जाना लाग्रोनोसै ओमफ्राय मोसौ दै दौनो थांनो स्कुटिनि आवाज नङालै नै जि मोजां ग्रिन खा नै लोगोफोर बानलु लांनो बानलु खाबाय एसे जि फिथाइ जाना दंखायो बानलुआ ओमफ्राय दायो पनिरजों जानो जोगोनार लांनि ओमफ्राय जोगोनार बिजौ मोनगोन आयु जोगोनार बिजौआनो गैया फै थोजाना मोजां मोजां जादों फै माने गैयानोबा नालाय बानलु जि बेरग' बेगरखारनि बेगरफ्रा आयु आसिनो समान गोमो गोथां गोजा गोथां नै बिथिंजाय लोगोफोर नालाय जि फिसा फिसा मोनबाय आरोना बिसोर मोनिया नांदों ओमफ्राय नै बिथिंजाय थाइथाम मोनबाय बारा मोनथ'वाखै आरोना बियो बिदिनो साइजनि आरो नै बिदि फिसा फिसा साइजनि बिदिया गोथावसिन जायोना मोसौ दै दौनोसो फैदोंमोन जों ओमफ्राय नै बिथिंजाय आरो दिंखिया नागिरनो थांलायबाय नालाय बैग्रिया नै दायो फिथाइ गैथ'ला लोगोफोर बेखौ दालायखौ दानजोबनांसिगोन आरोना दायो फिथाइ गैला दायो बैथिंजाय माखासे बुखुजोब्बाय दा देखायगोन र' मा होनो बिथिंजाय न'खौ बैथिंजाय लुफैसिगोन होनदों आरोना बाबाया ओंखायनो बैथिंजायनिखौ बुखुजोब्बाय बै साइडआव लामा जिङाव मोनदों सुजाथार लामाया नालाय नै जोंना दिंखिया खानाय जायगाया जि दिंखिया दंफां दङ आरोना आरो बेसे बुरजा मोनखो राजा एसे बुरजा लेवार बाजागोनबो थास' बिथ्रिबो दंसै माथो नालाय लोगोफोर जि मोजां मोजां थास' बिथ्रि जाना दङ नै जि थम' थम' जाना दं आयै रावनोबो खिन्थानाङा आरो नोङो बोरैबा मोनसे मोजां मोजां जाना दंथारोहाय नै दिंखिया बैसागु बायबाय नालाय दायो दिंखिया जानाय दिन सफैलायबाय आरो थोगोन बेनो थोसिगोन थोद्रायनाय नङादांहाय साब्रै गाहाम नै दायो लाइन लाइन फैगासिनो लामाथिं थांसै लामाथिंजायलाय ओइलाय बाबा फैबायानो आरोना ओमफ्राय जों दाबो ओंखाम संहैबावाखैसो दसेनो जायो ओंखामालाय लामाथिं थांजाला राजा जों नैथिंजाय जोंहा न'खैयाव लुसिगोन आरोना बैथिंजाय बाबा फैबाय होरैथाय नुवाखै माथो ओइ नै स्कुटिजों थांबाय बाबाया बिथिंजाय जोगोनार पनिर ओमफ्राय नैथिंजाय दिंखिया भाजा आरो इथिंजाय मा होनो थाइबें खाजि ओमफ्राय बैथिंजाय खुन्थाइ राजा बाथोन दे जाना लाग्रोनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो